everyone, welcome back to our channel. दिनैहाय गोदान मोनसे आरो भिडिअ लाबोबावबाय नोंथांमोननिसिम जास्ट फिसा आरोना एथबां बुरजा नङा ओमफ्राय आङो बे बुस्थुखौ शेयार खालामनो नागिरदों जे जोंनि कलेजावहाय गोल्डेन जुबली सेलिब्रेशन खालामनो नागिरदों दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नायगोन होनना आसा थाबाय आरो स' स्टार्ट खालामसै भिडिअखौ टुडे Hi bol. Izaya kan. Makeup artist. Suruh makeup artist. जोंहा नै मोसाग्रा बिथांमोनहा रेडि जागासिनो माने गेस्टफोरखौ वेलकाम खालामनो जोंहा वेलकाम डान्स खालामनांगौमोन आरोना ओमफ्राय दामग्रा मोसाग्रा जों ज' बिदिनो नेनानै दंमोन आरो ओमफ्राय नैबेयावहाय जोंना प्रिन्सिपाल सारा प्रग्राम स्टार्ट जानायनि सिगां फ्लेग हस्टिं खालामग्रोनो नागिरदों आरोना बेनि थाखायनो जोङो ज' दं आरोना बे जायगायाव जोंहा लास्ट जोंखौ रावबो नुवा जोङो सारमोनखौ वेलकाम खालामखांनानै रुमाव दसे जिरायफैनांबाय आरोना बिराद गरममोन बाहेरायाव नोंथाङा मोसाखांना मादि मोनदों? जिखुनु जाया गबाय नाम गैयैखाय नोंसोर दंबावो अल दा बेस्ट टु आस
साहा गोथाव लोंखांबाय र' खाबनै जाबाय सेकेन्ड टाइम नैबे जेनेरेलनि बाट जोंना स्पेसियेल साहा जोंनि थाखाय बे खाबथाम जाबाय ओमफ्राय साहा राब' जामुं गुमोन नुखाबाय जाद' खालि जानाय लोंनायल' जोंना लोंबाय बिस्किट जाबाय एबार जाबावसै ओमफ्राय जोंहा बे प्रग्रामावनो मोनसे हाबाफारिबो दंमोन आरोना बेनो जाहैबाय जोंनि मोनसे बिल्डिं गोदान दङ एमएडनि बेखौ इन'ग्रेट खालामदों आरोना दा बेखौ जोंहा नायनो थांसै दा नोंथांमोनाबो थांदो नायलांबोदो बिराद मोजां आरोना बिल्डिंआ फैदा Life in a world that keeps changing. Think that it's progress you're making. Copy and paste pretty faces all the time. Pictures so perfect we play through only cause you set up the angle. Web that you weave got us tangled, caught in what's before our eyes. Show off your fantasy reality. Whoa, that's yours, but I'll keep doing mine. Hi. Ma, जोंहा रुम गोदानाव क्लास लानो मोनला नामा? Direct exam. जोंना एक्जामा बाव जाबा हामगौ। मोजांसो नुदों। गोदान रुम नायफैदों गोदान रुम मा क्लास लानो मोना classroom number 1 welcome जा गुवार ना मोजांथार मालाय नेक्स्ट सेसननि फैगोनफ्रासो जि मोजां क्लास लानो मोनसिगोन थान्दा मानो जाया दासो जाना फैखांबाय प्रफाइल पिक्चार मालाय गावस्रा जा मोजां देलाय फैदों ओमफ्राय जोंहा सुरु कलेजनिफ्राय मोनदों सुरु देखायलाय माबे सनानिखौबो ना बेखौ मा होनो सिटिखौल' बानायनाय Govt CTE कलेजाव बानायनाय दाखालि दादों मोजां मोनबाय गाननो मोनबाय जरासे जरानै मोननाय जाहैबाय आसा थाबाय क्लास लानो आसा Give a round of applause for our guests. Finally, the program is by INSTA. Zanesi जोंहा जानोसै एबार जोब्बाय आंहा जाखायबाय Suruh, terus tinggal nak kedro. Foto sayo, saya sendiri.
네, 오자마자. 포토를 그만래 잘 흘려라이도 좀 본 타라 있어요. 이실러. 자비. 자비. 고마. 예수로. 베레치. 만문 가졌나? 당시 등하 바이바이. 바이바이 핸더 수루.